बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। दिनैहाय नोंथांमोन बयबो खौरांगिरि नोंथांमोनखौ लोगो मोननानै मोजां मोनदों। जोंहा गाबोन 15 डिसेम्बर 2023 UPPL आरो BJP नि जे बिटिआर सरकार बियो 4 बोसोराव आगान होसिगोन। 4 बोसोर जोबसिगोन गाबोन 15 डिसेम्बराव। दा थांनाय 4 बोसोराव जोंनि बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंनि बिटिआर ओनसोलनि जे साफ्रोमबो मानगोनां भटार रायजो राजाफ्रा जोंखौहाय आशीर्बाद होनानै जोंखौ अननानै हेफाजाब होनानै बोसोरब्रैयाव जोबोद मोजाङै जोंखौ खामानि मावनो होबाय। थांनाय बोसोरब्रैयाव जोबोद मोनसे नेगेटिभ केम्पेन जोंनि एगेन्स्टै सोलिदोंमोन। सरकार दाजेननायनिफ्रायनो जोंनि हेंथा हान्जाया बुंदोंमोन जे बिथांमोननि सरकारा 6 दानावनो बायगोन, एमएलए इलेक्शननि उनावनो बायगोन। थांनाय 4 बोसोराव बिथांमोना जोंनि सरकारखौ सिफायनोल' नाजाबोबाय थाबाय। नाथाय गासिबो हेंथाफोरखौ नेवसिनानै UPPL आरो BJP मोननै हान्जानि दैदेननायाव, जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव आरो आसामनि कर्मयोगी मुख्यमन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनि आशीर्बादाव, भारतनि गाहाय मन्त्री मानगोनां नरेन्द्र मोदी सारनि आशीर्बादाव आरो नखर मन्त्री अमित शाह बिथांनि आशीर्बादाव जोङो थांनाय 4 बोसोर जोबोद मोजां खामानि मावबोनो हाबाय। नोंथांमोना मिथिगौ 40-50 बोसोर जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव दावराव दावसि दंमोन। बाव उग्रपन्थीनि जेंना दङमोन, सिउरिया हान्जानि जेंना दंमोन, बेयाव आन्दलन दंमोन, दावराव दावसि दंमोन, गावजों गाव न' सावग्लुंलांनाय, रिलिफ केम्प थानांनाय, आर्मि केम्प, CRP केम्प, गोबां जेंनाफोर बेयाव दङमोन। नाथाय जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव साननो हाथावै बाथ्रा, जोङो बड'लेण्ड ओनसोलाव सान्थि गायसननो हाबाय, गोजोन लाबोनो हाबाय। जोंनि फिसा फिसौफ्रा दिनै सान्थिनि आबहावायाव लेखा फरायनो मोनबाय, सान्थिनि आबहावायाव फालांगि मावनो मोनबाय, साख्रि मावनो मोनबाय, रायजो जानो हाबाय। बेजों लोगोसे जोंनि UPPL आरो BJP नि जे बिटिआर सरकार बियो गोबां मोजां मोजां हाबाफोर मावनो हादों। गिबि हाबायानो जाहैबाय जोंनि थागिबि माहारिनि सुबुंफोरनो 2,20,000 न'खरफोरनो जोङो हानि पाट्टा राननो हादों। बोसोर बारग'लांनायनि थाखाय गाबोनहाय भेरगाव साब डिभिजनावहाय गिदिर मोनसे सेलिब्रेशननि रंजानायनि मोनसे हाबाफारि लानाय जादों, सानसेनि हाबाफारि। आरो दिनैहाय जोंना फरायसालि बा फरायसालिमा बा बेबायदिनो सरकारि अफिस बेबायदि बिफानफोरावहाय दिनै गोबां हाबाफारिफोर लादों। माने फरायसालिफोर साब सिखोन लाखिनायनिफ्राय लानानै गासिबो हाबाफारिखौ दिनै सानसेनि हाबाफारिखौ लानाय जादों। आरो गाबोनहाय जोंहा UPPL आरो BJP जयैनो नांनानै सरकारनि 4 बोसोरखौ जोङो भेरगाव साब डिभिजननि सिङावहाय सेलिब्रेशनखौ खुंदों। आरो बेयाव नोंथांमोना बयबो बाहागो लाफैबा मिथिगोन सानसेनि हाबाफारिया गाबोन जोबोद मेहेर गोनाङै खुंनो थाखाय जों नाजादों। बड'फा सुपार 50 मिशन खालामनानै बोसोरसेयाव 200 लाइमोनफोरखौहाय फ्रि अफ कस्ट कचिं APSC UPSC मेडिकेल इन्जिनियारिं बेनि थाखाय जोङो कचिं होनो हादों। आरो गोबां लाइमोना साक्सेसबो जादों बे कचिंखौ लानायनि उनाव। नोंथांमोना मिथिगौ जोङो माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों 9,800 गावसुंथा हान्जाफोरनो 75,000 नि 25,000 प्रथम किस्तिखौ जों होनो हादों। नोंथांमोना मिथिगौ जों माइनाव सोरां आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों मन्दिर गिर्जा बेफोरनो जोङो 2 लाख रां जों होनो हादों। अनसाय बिथांखिनि गेजेरजों जोङो फालांगि मावग्रा आइजोफोरनो मोनफ्रोमबो बिटिआरनि समस्तियाव 200 आइजोनो बोसोरफ्रोमबो जोङो 5,000 रां होनो हादों। मोनफ्रोमबो बिटिआरनि समस्तिनि गरिब दुखिया न'खरनि फरायसा फरायसुलिफोरनो जोङो गियान सोरां बिथांखिनि आन्दाराव 5,000 जों होनो हादों। बैसोमुथि बायदि मोनसे एप लाबोनानै पर्टेल बानायनानै जोङो हा हुनि खामानिखौ अनलाइन खालामनो हानाय दिनै जों खालामनो हादों। बिटिआर ओनसोलाव गेलेनायनि फोथाराव नोंथांमोना नुदों जों बेयाव ISL खुंबाय, ISPL खुंबाय, दुरान काप खुंबाय, गोबां सन्तोष ट्रफि बायदि गिदिर जोङो माने इभेन्ट जों बेयाव खुंनो हाबाय। थुनलाइनि फोथाराव जोङो थुनलाइ फोरबो क'क्राझार थुनलाइ फोरबो होननानै जों बोसोरफ्रोमबो खुंनानै जोङो मुलुगनि खन्थाइगिरिफोर, रायथाइगिरिफोर, सल' लिरगिरिफोर गासैखौबो लाबोनानै जोंनि बर' माहारिनि थुनलाइजों बोरैहाय गोरोबनानै जौगालांनो हायो बेनि जोङो मोनसे
नाजाबोबाय थांनाय 4 बोसोराव जोङो बड'लेण्ड ओनसोलनि लामा सामा दालां गासिबो फोसाबजोबनो थाखाय गोबां खामानि 1000निबो बांसिन किल'मिटार लामा दासिमाव जोङो फोसाबस्रांनो हादों। बेजों लोगोसे नोंथांमोना नुदों जोंनि बिटिआर काउन्सिला 21 बोसोर जासेयावबो जोंनि एमसिएलए इएमफ्रा फैनानै थाफैनो थाखाय क्वार्टार गैयामोन। क'क्राझार टाउनाव फैनानै भारा नागिर थानो गोनां जायोमोन। उदालगुरिनिफ्राय फैनाय, माजबाटनिफ्राय फैनाय, तामुलपुरनिफ्राय फैनाय, मसलपुर सालबारिनिफ्राय फैनाय इएम एमसिएलए बिथांमोना हालाय हाफाय जाफैनो गोनां जायो। जोंहा मोनसे मोजां बावखुंग्रि हाजोनि साखाथियावनो मोजां मोनसे एमसिएलए इएमनि क्वार्टारखौ जोङो दिनै लुफुंफैनो हाबाय। नोंथांमोना मिथिगौ जोंनि इपिपिएल हान्जानि दैदेननायाव, जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव आरो जोंनि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनि आशीर्बादाव दिनै बर' रावा आसामनि एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज जाफैनो हाबाय। जोंनि बर' मिडियामनि थाखाय आलादा मोनसे डाइरेक्टरेट जोङो सोरजिनो हाबाय। बिश्वनाथ जिल्लानि 60टा बर' गामिफोरखौहाय बिटिआर काउन्सिलजोंहाय जोङो सोसननो हाबाय। गतिके गोबां बेबायदिनो जोङो हाबाफोर बा खामानिफोर जों मावनो हाबाय। थांनाय बोसोरब्रैयाव गोबां बर' लाइमोनफ्रा गोदान गोदान थिउरिया हान्जा दानानै हाग्रायाव हाथियार हमनानै थांफिननो नाजादोंमोन। जों बिथांखौ बुरखायनानै बुजायनानै गासैखौबो लाबोनानै बिथांमोननि रिहाबिलिटेसननि जोङो खामानि मावनो हादों। जायफोर जोंनि रिभलुसनारि जोंनि सोमावसारारि हान्जाफोरनि सोद्रोमाफ्रा जेलाव दङ बिथांमोनखौ बख'नो थाखाय गोबां नाजाबोनाय जाबाय। जोङो भुटानाव जेलाव थानाय जे 6 जोंनि बर' फिसाफोर दंमोन बिथांमोनखौ जोंनि चिफ सारनि नाजानायाव सिद्दायै रायज्लायहरनानै बिथांमोनखौ जोङो दिनै न'आव लाबोफिननो हादों। बेबायदिनो जोङो सिंजों सिं जेलाव जोबथेसालियाव थानांनाय बर' लाइमोनफोरखौ गासैखौबो लासै लासैनो बरनबोजोबनो थाखाय जों नाजाबाय थादों आरो बिथांमोनखौ लाबोजोबथारनो जोङो सेस्था खालामथारगोन जाहाथे बिथांमोना न'खरजों गोरोबनानै संसार जालांनो हायो आलो गोजोनै। बेनि थाखाय जोङो खामानि मावगोन। जोंनो जिउ राहा दानायनि थाखाय गोबां हाबाफारिफोर जोङो दिनै लादों। अमा फिसिनायनि मिशनानो जा, जोंनि हेन्डलुम मिशनानो जा, जोंनि गड मिशनानो जा, बड'फा लाइभलिहुड मिशनानो जा, बेबायदि जों गोबां लाइमोनफोरनो जोङो दिनै जिउ राहा खालामनानै होनो थाखाय जों जोबोद नाजाबोबाय थादों। थांनाय बोसोरब्रैयावहाय जोङो जोबोद मोजाङै जोंनि बड'लेण्ड सरकारखौ जोङो बिटिआर सरकारखौहाय सामलायनो जोङो नाजाबोदों। रायजोफ्रा जोबोद हेफाजाब होबोदों जोंखौ। रायजो राजाफ्रा जोंनो जोबोद आशीर्बाद होदों। रायजो राजाफ्रा अरायबो जोंनो अननाय होदों। बिनि थाखायनो जों थांनाय बोसोरब्रैयाव जोबोद मोजाङै जों सरकारखौ सालायबोनो हादों। बिनि थाखायनो जोङो बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाखौ गोसो गोरबोनिफ्राय जोङो साबायखर बावहरो, बिथांमोननिसिम जों खुलुमनाय जासिहरो आरो जों मिजिंथियो इयुनावबो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंनि इपिपिएलखौ अरायबो मदद होलांगोन। बिथांमोनखौ सेवा खालामनो, बिथांमोनखौ हेफाजाब होलांनो, बिथांमोननि बिथोन बायदि हाबा मावलांनो, बिथांमोननि बोसोनखौ मानिनानै सोलिनो जोंनो सुजुग सुबिदा होगोन। बेखिनिखौनो मिजिंथिनानै दिनैनि बे खौरांगिरि मेलखौहाय बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।